हेलौ बड'लेण्ड एरियानि गासै बर' रायजो राजा, आइ आफामोन, खुलुमबाय। नोंथांमोननो जोबोद मोजां मोनसे खौरां लाबोदों आं। दानि इउपिपिएलनि जेनेरेल सेक्रेटारि आदा बासार बिथां राजु कुमार नार्जारि सारा मोनसे मोजां खेंफोरथि होदों बा खायसे थालांनाय बाथ्रा आरो दा गोदान फैनाय सरकार बिपिएफ पार्टि बिथांमोना दि इलेक्सननि समाव, केम्पिं समाव मा मा बाथ्रा होबोदों, बेफोरखौ बिथाङा मोजाङैनो नै दा रोखा रोखा आसामिस रावजों बुंना होदों बा खोन्थादों रायजो राजाफोरनो। दा आंनि बे आसामिस रावनिफ्राय, बिथांनि आसामिस रावनिफ्राय आं बर' रावाव राव दानस्लायनायाव एसे एनै गोरोन्थि जानो हागौ, मानो होनब्ला आंबो आसामिस एसेबां रोंस्लाबा। थेवबाबो दा सारनि बाथ्रा जि बुंनाय, बे बुंनायखौ खोनासंनानै आङो बर' रावजों सारमोननो एसे बा आदामोननो, फंबायमोननो, बयनोबो आं एसे खोन्थालांनि। दा साराबो जुदि आंनि बुंनायाव, खोन्थानायाव, फोरमायथिनायाव खायसे बाथ्राया थालांनो हागौ, गोरोन्थि जानो हागौ, बिनि थाखाय आङो बयखौबो निमाहा बिखानाय जाबाय। दाना बयबो बे भिडिअनि गेजेरजों सारनि भिडिअखौ आं ससे खोन्थालांनि, जाहाथे सारखौबो नोंथांमोनाबो एसे सिनायो। बिथाङानो जाहैबाय इउपिपिएलनि नै दा सोलिबाय थानाय जेनेरेल सेक्रेटारि राजु कुमार नार्जारि। दा बिथाङा गोबां खेंफोरथि होलांदों आरो बिपिएफनि जि रादाय गेरेन्टि होबोनाय जि खामानि, बेफोरखौ बिथाङा बुंथिदों। दा आङो बर'आव दानस्लायना होनोसै, नङा होमबा? दानस्लायनायाव एसे एनै गोरोन्थि जानो हागौ, बेनि थाखाय निमाहा बिखाबाय खनले खनले दै। दानिया नोंथांमोना खोनासंलांदो। फार्स्टआवनो बिथांमोननिसिम खुसि गोजोन खबर होनि आं। बिथाङा आसामिस रावजों बुंदों, खिन्थु आं बर'जों खोन्थागोन। दा जेनेबा नै टेट फरिखायाव एलिजिबोल जाखानाय बा पास जाखानाय, रिजाल्ट मोनखानाय, दा बिथां फंबाय बिदायानो जा, फंबायमोनानो जा, बिथांमोननि थाखाय जोबोद मोजां खुसि। मानो होनब्ला 1100 फोरोंगिरिफोरा नै बे से मान्थनि उनावनो, से मान्थ थांखांनायनि, से मान्थनि गेजेर बा से मान्थ थांखांनायनि उनावनो एपइन्टमेन्ट लेटारखौ मोननो बा होनो थाखाय दानि गोदान चिफ हाग्रामा सारखौ बिथाङा खावलायदों। 1100 माने 1100 जन, नङा होमबा? 1100 जन जागोन, 100 नालाय 1100 जन जागोन। बिथांमोनखौ एपइन्टमेन्ट लेटारखौ होनो थाखाय खावलायदों। मानो होनब्ला अलरेडि बिथांमोननि साख्रिया जाखाबाय, खिन्थु एपइन्टमेन्ट लेटारल' जास्ट हरनो होदों। बेखौ इलेक्सननि बायदिसिना खामानि आरो खायसे खामानिसिम बेक जानायनि थाखाय बिथांमोना होनो हायाखै होनदों। बेनिखायनो बेनि रिजाल्टखौ, एपइन्टमेन्टखौ फोसावना होनो थाखाय खावलायदों। आरो सेकेन्डआव जायफोर बिथांमोना फ'र ग्रेड, थार्ड ग्रेडआव अनलाइन एगजाम टेस्ट होदोंमोन, नङा होमबा? दा बिथांमोनाबो रिजाल्टखौ मोनखाबाय। दा बिथांमोननिखौबो बे से मान्थनि गेजेरावनो, जेरै फ'र ग्रेडआव 400 बिथांमोना दङ आरो प्लास थार्ड ग्रेड, बेखौ मिलायनानै 900 जायफोर बिथां फंबायमोना एगजाम अनलाइन टेस्ट होदोंमोन, पास जादोंमोन, बिथांमोननोबो एपइन्टमेन्ट लेटारखौ हरनो थाखाय बे से दाननि गेजेरावनो खावलायदों। दानिया फैदो, बिपिएफ पार्टिया केम्पिंनि समाव रायजोफोरनि गेजेराव मा मा बाथ्रा होदोंमोन? बिथाङा इउपिपिएलनि जेनेरेल सेक्रेटारि आदाबा सारा एसामिस रावजोंनो बेखौबो बुंदों। दा आङो नोंथांमोननो एसे एसे फोरमायना होनि, नोंथांमोना मोजां नायलांबानो जाबाय। खिन्थु आंनि सायाव जेबो दस होनो मोननाय नङा दै। आं रावनिबो पार्टिनि जानानै बुङाखै। आं नोंथांमोननो जास्ट एक्सप्लेनेसन बा फोरमायना होनो थाखाय बर' रावजोंसो बुजिनाय बायदि बुंदों आरो फैदों। बेनि थाखाय गोरोन्थिबो जानो हागौ, आं निमाहा बिखाबाय। दा से नाम्बारावनो बिपिएफ पार्टिया ओरैबायदि बुंदों, माने फार्स्ट जि 2003, 2003 10 फेब्रुवारिनिफ्राय 2005, 2005 प्रकाशित भटार्स लेन्ड सार्भे खालामनानै। गासै सुबुंनोनो हानि पाट्टा होनायनि रादाय बिथांमोना होदों। 2005नि जाय बिथांमोना बा भटारनि नामाव लिस्टआव दङ, बिथांमोननो नैबे मास मोनसे बा 3 दाननि गेजेरावनो बिथांमोना बे हानि पाट्टाखौ रानना होनायनि खोथाखौ गेरेन्टेड होदों होनना सारा बुंदों, बिथां आदाया बुंदों। आंनिया एसे बे 2003नि 5 बेयाव एसे बुंनायाव एसे थालांदों जानो हागौ। आं बिनि थाखाय निमाहा बियो। थेवबो आं एसे फोरमायना होबाय, माने गेरेन्टेड हानि भटारखौ लेन्ड माबाखौ रानना होगोन, ओरैबायदि बुंदों। ओमफ्राय 2 नाम्बाराव दङ, जाय बिथां आनएमप्लयड सेंग्राफोर, लाइमोनफोर, नङा होमबा? आनएमप्लयड इउथ माने सेंग्राफोर, लाइमोनफोर, बेनो जायो। मा होनो, 100 कौटि होनायनि बिथांमोना बेखौबो गेरेन्टेड होदों। बिपिएफ पार्टि नि मानगोनां हाग्रामा महिलारि सार, रिहन दैमारि सार आरो पार्टिनिनो गोबां जि बिथांमोना केम्पिं खालामदों, बेनि गेजेरजों बिथांमोना फोसावबाय थादों होनना बुंदों बिथाङा। दा नायदो नोंथांमोनाबो। दा बेनि आरो मा होनदों, बेखौ सारा बुंदों जे इसि मिटिं माने executive council meeting जेब्ला जायो, अब्ला बेखौ एल'केटेड खालामनानै नै होनो थाखाय, फैसाखौ होनो थाखाय, थारमाने एल'केटेड खालामनानै फैसाखौ होनो थाखाय खावलायदों। इयुथ, आनएमप्लय इयुथ, जाय बिथांमोनहा साख्रि बाख्रि जेबो मावा, गामिफोरावनो गोलैसोना दं, बिथांमोननो थारमाने बोसोराव टटेल 100 कौटि होनायनि गेरेन्टेड होदों। दा बिदिनो आरो दंबायो। 3 नाम्बाराव दङ 10 कौटिनि खोथा दै। बेयो जाहैबाय सिनियर सिटिजेन्स। आरो बेयाव मोनसे माबा होनदोंमोन, आं बेखौ बावबाय। सिनियर सिटिजेन प्लास माबामोन बियो। बेखौ बोसोराव 10 कौटि होनायनि बिथांमोना खोथा होबोदों, माने रादाय लिरदों, होबोदों। केम्पिं बानायबाय थानाय समफोराव बिथांमोना रायजोफोरनि सिगाङाव बुंदों। बेखौ बिथाङा फार्स्ट एक्जिकिउटिभ काउन्सिलाव जेब्ला हमो, अब्लानो बेखौ फैसाखौ होनो थाखाय बे बोसोरावनो बिथाङा खावलायदों, जिहेथु बिपिएफ पार्टिया रादाय होनाय लेखा। आरो 4 नाम्बाराव दङ women in power, माने आइजो माहारिनो बिथांमोनहा बोसोराव 40 कौटि होनायनि गेरेन्टेड बेखौबो बिथांमोना लादों। बेखौबो राजु कुमार नार्जारि सारा गोसोखांहोनानै बे बोसोरावनो जे फार्स्ट एक्जिकिउटिभ काउन्सिल जेब्ला जागोन, बेयाव हमनानै बे फैसाखौ होनो थाखाय बेखौबो खावलायदों। माने बियो गावनि माबाखौ, गावनि गोसोनि बुंनाय राव नङा। थारमाने बिथांमोना जे केम्पिं बानायनाय समाव हाग्रामा सार, रिहन दैमारि सार आरो गोबां बिपिएफनि जि बिथांमोन सारमोनाबो बेखौ बुंबोबाय थानाय बाथ्राखौ बिथाङा बुंदों, होनायनि गेरेन्टेड होदों। थारमाने गेरेन्टेडसो दै। ओरैहाय गेरेन्टि माने गेरेन्टेड, मोनसे वारेन्टि थायो आरो मोनसे गेरेन्टि थायो। गेरेन्टि माने गेरेन्टि, मबाइल बया जाबाथाय मबाइल गोदान मोनफिननाय, बेफोरबायदि गेरेन्टि होबोदों जाहैबाय। ओमफ्राय आरो मोनसे 5 नाम्बाराव दङ मा? 5 नाम्बाराव दङ आरो बिथांमोना बे 5 नाम्बाराव बुंदों, economically backward section of society 50 कौटि, 50 कौटि एल'केटेड खालामनायनि बिथांमोना गेरेन्टेड होदों, नङा होमबा? दा बेफोर खामानिया जियानो जादोला, बिथांमोना जिहेतु गेरेन्टि लादों, नङासै होमबा? दा सारमोना गेरेन्टि लादों जेला, सारमोना खामानिखौ मावखागोन। दा रायजोफोराबो बेफोरबायदिनो आसा खालामनानैसो सारमोननिसिम भटखौ हरदों, नङासै होमबा? दा बिथांमोना जानो हागौ खायसे। खायसे जायगायाव होनदों, खायसे जायगायाव होनाखै, बेफोरबायदिबो जानो हागौ। मानो होनब्ला एरिया जोबोर गिदिर ना, जोंनि बिटिसि बिदि बिटिसि बड'लेण्ड एरिया जोबोर गिदिर नालाय। दा बेनि गेजेरावनो बिथाङा बुंदों जे हानि पाट्टाखौ वान मान्थआव बा होनो हायाब्लाबो 90 डेज, माने 3 मान्थआव बिथाङा गेरेन्टेड होनायनि खोथाखौ बुंदों आरो थारमाने हानि पाट्टाखिनिखौ होथार, ओरैहाय बेफोरबायदि खोथा बुंदों। आरो बिथाङा बै समाव जे फोरोंगिरि जा दानि फोरोंगिरिफोर सारमोन, बिथांमोना दि खनले खनले बा ट्रेनिं बायदिसिना बेफोरबायदि मासाव मास थांबाय थानो गोनां जादों। दा बै मानि थाखाय थांबाय थानो गोनां जादों, बेखौ बिथाङा गुवारै फोरमायदों। हयथ' सारमोनाबो बे आसामिस लेंगुवेजजों सारनि बुंनायखौ खोनासंबाय बा नुबाय जानो हागौ। थेवबो आङो एसे फोरमायना होनि, जाय बिथांमोना बारा एसामिस रोंबाङा, बिथांमोननो बर' रावै आं फोरमायनो। मानो होनदों जे नै 5 बोसोरनि जि सिगां बै समाव HSLC आरो हायार सेकेन्डारि बे मोननै रिजाल्टआ बड'लेण्ड बा बिटिसि एरियायाव जोबोर गाज्रिमोन जाहैबाय। दा बेफोरखौ नोजोर लानानैनो प्रमद बर' बिथाङा सारा दा बेफोरखौ नोजोर लानानैनो मोनसे फोरोंगिरिफोरखौ मोजां ट्रेनिं होनायनि बिथाङा बे हाबाफारिखौ लादोंमोन। बेखायनो दा नैबे थासारियाव HSLC नि जि रिजाल्ट ना, बे HSLC नि रिजाल्टआ चिरां डिस्ट्रिक्टआव फार्स्टआवनो जाहैबाय आसामनि मादाव, आरो बाक्सा डिस्ट्रिक्टआ HSआव, हायार सेकेन्डारियाव फार्स्टआव, आसामनि मादावनो फार्स्ट, ओरैहाय बेफोरबायदि खोथाखौ बिथाङा बुंदों। आरो बे सारमोना दि एसेबां खस्थ' खालामदों आरो सरखारखौ गोबां रायदों बा दुखु मोनदों, बेफोरबायदिखौ जाहाथे मोननो नाङा, बेयो जोंनि इयुन जोलै फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय साननानैसो बेफोरबायदि खामानिखौ लानाय जादोंमोन। दा बेखौ सारमोननिसिम, हयथ' सारमोना जोंखौ बया मोनदोंबाबो, जों सारमोनखौ साबायखर होयो जे नोंथांमोनाबो जोंनि जि थांखि लानाय, बे थांखि लांनायखौ जाफुंहोनानै फरायसाफोरनि जि फरायनाय हाबाफारि बा बेफोरखौ नोंथांमोना एसे सिगाङाव आगोलाव दावगाहोनो हादों। बेनि थाखाय बिथाङा सारमोनखौ thanks होदों। बिदिनो बिथाङा मोनसे बुंबावदों, जेब्ला 5 बोसोरा जोबहां जोबहां जायोमोन बिपिएफ पार्टिनि, माने 2020आव, 2000 फेब्रुवारि मार्च बे समाव पार्टिनि जि टार्म 5 बोसोर, हमना ला होमबा मोनसे पार्टिया 5 बोसोर थायो, बेनि टार्मा जेब्ला जोबहां जोबहां जादोंमोन, अब्ला बिथांमोननि पार्टिया माने उइदाउट इन्टारभिउ, माने जेबो इन्टारभिउ गैया मुवा, खायसे खायसे अफिसाव माने सुबुंफोरखौ भर्ति खालामना होदोंमोन, साख्रि बाख्रि होदोंमोन, एपइन्टमेन्ट लेटार बायदिसिना बेफोरबायदि हरनानै बिथांमोना साख्रि होदोंमोन। आरो थारमाने जेब्ला 20 बोसोर, माने सरि, 2020नि जि बिपिएफनि जि सरकारा जोबहां जोबहां जायोमोन फेब्रुवारि मार्चआव, दा बिथांमोना जाहैबाय दा खायसे खायसे अफिसाव बा बायदियाव बेफोराव माने बिथांमोना खाथिबाय दं जाहैबाय। दा बिथांमोना खाथिनानैबो जे बिथांमोना बिथांमोनखौनि सरखाराव थांनानै गले गले आर'ज गाबहैबाय थादोंमोन जाहैबाय जे जोंना गथ' गथाय दं, बायदिसिना दं, जों दिनै एसेबां बोसोर खाथिबाय, एसेबां बोसोर खाथिबाय, माने 500 प्लासनि सायावबो जानो हागौ ओरै होनदों। आरो बिसोर बिथांमोना जि साख्रि बाख्रि मोनदोंमोन, बिथांमोना दासिमबो ना फैसा मोनदों ना दरमाहा मोनदों, बिथांमोना खाथिबाय दं जाहैबाय। दा बिथांमोनखौ रेगुलाराइज खालामनो थाखाय गले गले खावलायबाय थादोंमोन UPPL सरखारखौ। दा बिथाङा बुंदों जे आं सासे पार्टिनि माबासो जेनेरेल सेक्रेटारि बा आङो पार्टिनि मोनसे फिसा जेनेरेल सेक्रेटारिसो, दा बेखौ प्रमद बर' सार बिथांमोनासो मावनो हागोन। दा प्रमद बर' सारमोनाबो एसे एनै नाजादोंमोन जाहैबाय, थेवब्लाबो बै खामानिया फुरायै जाफुङासै जाहैबाय। दा लोगोफोर, नेना थादो, बिपिएफ सरकारा होबोनाय रादायफोरखौ माबायदि। खामानिखौ फुरा मावनो हायो हाया, दा बिथांमोननि सायावसो। दा थिग बेफोरबायदिनो आरो ओमफ्राय आरो बै हानि पाट्टायाव प्रमद बर' सरखार थानाय समाव मोनसे बैसुमति मिसन लान्च खालामना होदोंमोन जाहैबाय। हा, बैसुमति मिसन लान्च खालामदों जाहैबाय। माने बेयाव जेनेबा हानि जि रेकर्ड, बेखौ गासिखौबो डिजिटेलाइज खालामना होदो जाहैबाय, माने डिजिटाइज खालामना होदो। बेयाव अनलाइन सार्भिस, माने अनलाइन सब खामानियानो जाजोबगोन आरो हानि पाट्टा माबा माबि सब जिखुनु हानि माबायानो बेयाव थारमाने अनलाइन सब जाजोबगोन, इजियाव जागोन। हानि रेकर्डआ जुदि मोजां थायोब्ला, डिजिटाइज दङब्ला बियो गासिबो मोजाङैनो बे बैसुमुति मिसन लान्च खालामना होनायजोंनो इजियाव जालांगोन होननानै बिथाङा बेखौबो इउपिपिएल सरखार थानाय समाव बानायना होनाय मोनसे मिसन होननानै बिथाङा बुंदों। दा बिपिएफआ बेसेबां भटजों देरहाखो, दा गोबाङानो मोनथिया, नङा होमबा? गोबाङानो मोनथिया, गोबाङानो मोनथिगौ। दा बिथांमोन जायमोना मोनथिया, बेखौ आं नोंथांमोननि खोन्थानि। बिपिएफ पार्टिया 7,80,000 भट मोनदों, नङासै होमबा? ओमफ्राय बिदिनो इउपिपिएलआ मोनबाय 6,25,000 आरो बाखि अन्य दल जेरै बिजेपिफोरा मोनबाय 4-5 लाख बेफोरबायदि मोनदों आरो दा बाखि रिप्लाइ अपजिसन साइड नन बिपिएफ माने भटार्स, जायफोर बिथांमोना नन बिपिएफ भटार्स, बिथांमोना 11 बा 12 लाखआनो बिथांमोननो भट होआखै। दा बेयाव गासै 1 मिलियन भटार्स लामसाम दङ। हा, 1 मिलियन भटार्स लामसाम दं। दा बे 1 मिलियन भटार्सखौ बे बिपिएफआ गासिखौबो माने सामलायनांगोन आरो, नङासै होमबा? दा थिग बेफोरबायदिनो जोंहा आदा बा जेनेरेल इउपिपिएलनि जेनेरेल सेक्रेटारिया, बिथांमोननि बिपिएफ पार्टिनि नेताफोर हाग्रामा महिलायारि सार आरो गासै नेताफोरखौ एसे गोसोखां होदों। मानो होनब्ला नै दा रंजानाय सल' हाबि जाबि दामनाय जानाय लोंनाय सोलिबाय दं, नङासै होमबा? बेनि गेजेरजों जाहाथे बे रादाय होबो गेरेन्टि होबोनाय खामानि बेखौ दा बावथों, बेफोरखौ साननानै बिथाङा आरो गावसिनि जि पार्टिनि लोगो बिथांमोन सारमोन बिथांमोनाबो बिथांखौ बुंनो खावलायबाय थानाय लेखा बे बिथां राजु कुमार नार्जारि बिथाङा दिनै बे भिडिअखौ लाबोनानै खोन्थादोंमोन एसामिसाव। आं बेखौनो नोंथांमोननो बर' रावजों फोरमायना खोन्थानाय जाबाय। बर' फिसाफोर, आंनि बुंनायाव बा एसामिसनिफ्राय बर'आव ट्रान्सलेसन खालामनायाव गोबां सोदोब थालांदों जानो हागौ। बेफोरनि थाखाय आंखौ गावनिनो फिसा बा बर' फिसा होननानै निमाहा आं बिखानाय थाबाय। नोंथांमोना आंखौ सोरनिबा पार्टि, सोरनिबा पार्टि, ओइनि पार्टि बेफोरबायदि दासान। आं माने बर'नि फिसा, बर' जानायलाय आं बेखौ फोरमायनाय जाबाय। बेफोरबायदि बुंनायखौ बयहाबो एसे एनै मोनथाय थाखायो। बेखायनो आंनि जि बुंनांगौनि जि मोनथाय, आं बेखौ बुंनाय जाबाय। नोंथांमोना आंखौ बांद्राय दा टारगेट खालाम। जै बर' हारिनि, जै बर' फिसाफोर।